Hello my dear viewers बयनिसिमबो दिनैनि बे मोनसे गोदान ब्लग भिडिअआव बरायहरनाय जाग्रोबाय दायो जोङो न'नि बारियाव दंफैयो that means जोङो बन दानगासिनो दङ ओमफ्राय आंबो बिदिनो फिसा फिसा दालाय दुलाय दानगासिनो दङ आरोखि ना बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ लानानै फैबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन नायलांबाय थादो मा खामानि मावनाय नुयो गासिबो बागानजोब बारिजोब आरोखि सारिय'फाले ओमफ्राय नै बेजोंहाय न' जाहैबाय आरो सासे रुवाजों होबाय ओमफ्राय आङो नै फुख्रिजों होगासिनो दङ बेबायदि फिसा फिसा बेबायदि बानायगासिनो दं आरोखि बेबायदि माने बिफाङा बारहुंखाजों बायनाया गोबावसिनमोन बिराद गोरान जाबाय आरोना ओमफ्राय बिराद गोरान जाबाय एकदमबारे फाथो सेरना बादि बेबायदि गोरान जाबाय आरोखि ruwaजों
अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दायो एसे खामानि मावबाय आरोना ओमफ्राय बिदिनो दैलाङा फैनोसैखाय जोङो बारिनि बिफां लाइफां बायनाय ना बन गोरानफोरखौ बुथुमनानै जोंहा दोननांगौ जानानै फैयो अखा हानाय समफोरावहाय ना गुदुंनो जोङो ओंखाम ओंख्रि संनो हायो आरोखि जोंहा बनजोंबो सङो ओमफ्राय गेस दङ गेसजोंबो मोननै बाहायो थ' बेनो माने जों गामियाव थानाय मानसिफोरा बांसिन बन आरो गेस बे मोननै सिस्टेमखौ बाहायो टाउनावथ' बनखौ मोनला खालि गेसल'सै ना मा होनो बेफोरबायदि आरो थ' अब्लाबो बांसिन माने गामियाव थानाय गामियाव जिउ खुंनायखाय बनजों साबसिन मोजां मोनो ओमफ्रायहाय गेसजों थिगैनो दङ मोजां अब्लाबो जोंहा फैसा नांगौखाय बन थायोब्ला बिराद बासायो आरोखि ना जोंहा बेफोरबायदि आरो दंबावो एसे बारा गैला जोबनोसैयानो थ' लोगोफोर आङो फैग्रोबाय माने एसे देहायाबो बिराद उसुबिदा नालाय दासान्दि माने टाइफड जादों आरोना टाइफड जादों जन्दिसाथ' गैया बिजि लागासिनो दङ बिजि गंसेयावनो एकदमबारे 400 बेफोरबायदि आरोना थ' दाबो थांनांसिगौलायनो सम जालायबाय मैयानिफ्राय सुरु जादों आरोखि दा बिजि गंसे लानानै एसे मोजां मोनफिनदों आरोखि देहाखौ थ' हामबायसै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ जासिनानै दिनैनि भिडिअखौ बावनो दोननो सानबाय आरो दिनैनि सिगां नोंथांमोननिसिम बेखौनो रिक्वेस्ट खालामदों अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ प्लिज सापर्ट खालाम लाइक शेयार आरो जुदि नोंथाङा गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लादो आरो बेल आइकनाव क्लिक खालामदो जेन' गोदान गोदान भिडिअ मोनबाय थानो हानाय बायदि आरो बेजों लोगोसे माब्लाबा गस्पेल मेसेज माब्लाबा ब्लग भिडिअ नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन आरो थ' गोजोनथोंसै हामबायसै खुलुमबाय